गोलाव जा गोराथार माथो नों हमलाय नायनि माखि मेथाइ होननासो आवगोल होनबाय थायो हो खि बायदि नुमारो बोरैबा ना आवगोल जि जाहैखायोमोन जोङो हो गोथाव मोनजायोब्रा नैबे बिलाइआ होमबा माथाय हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय नै जोङो दिनै न'आव हाबफैदों माने जों बै मोनसे दांतल बाजाराव फैदोंमोन जोङो ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ गोथाव जाबालाय सैमाखि मेथाइ नेपालिया फैदोंनो ओइ बैनिया नेपालिफोरा बानायोना मानि बानायो दाख्लै मा फुजानि होनदों कालि फुजायावबो माबायोना बिसोरो दाख्लै नारायण फुजानि होननाय बे आवगोल जि जाहैखायोमोन जोङो जोंखौ जानो लिंहरोमोन ना दा मानसिफोराबो खम जालांबायना दा बानायला खोमा आवगोल अमा बेदरबो होलायोमोन जा माबा माबि बानायोमोन जि गोथाव गोथाव जाहैलायोमोन जों आयौ मोनानि ओंख्रि ना मा जाखो बेलाय जाहैदोंबो सोर सोर जाया जालाय दोननाय मा फुजा होनदों नारायण गोलाव जा गोराथार माथो नों हमलाय नायनि माबायदि गोथाव ना गोथावब्रा जानो गोथाव अन गुन्दै लागायनायसो दे बाबु जानो बाय मैदा होदेरदों बेयाव अन लागायदों बाबु नै बाबा नै बाबु Garian, itu tinggal gari. Terus tangan di gari. Kasih tuh. Babu makalar biar makalar. Red, blue. Hei, hendak aman kau. Kau yang red color kau ya. Blue alai. Jatuh tuh. Siapa này? Ô làm babu, ô làm à? Siapa này? Ô mình phải làm này. Ô biểu. Ô biểu biểu. Cao hơn thường. Tàng thâu ra bay đường. Sân ba thằng thà ba, sân ba hơn để. Ba mẹ tàng thâu bay đường, ba mua thằng đứng. Jika selain yang ro. Sudah. Đây à, tha ra ba kiểm xem này đã kiểm. Iku kayaknya masih full hancur saja. Ini yang full kalamnya aku buat hancur. Asli begitu kan? Itu sih deh. Ini kalau dia. Jangan lelah senang. क्या है? क्या लगाया है? क्या लगे? मेहंदी लगे? गलीगा नहीं रखा भाई। Jangan disabar matang nekia. नोंथांमोना जाहाथे कनफिउज जाया ओंखायनो आं खोन्थाखाना होनोसै नैबे बिनानावा माने गाबोनहाय 10 थारिखआव आरोना दिनै 9 थारिख गाबोनो जोंनिनो आलासिनि हिन्जाव लायगोन आरोना गुवाहाटीयावहाय नेपाली हिन्जाव लाबोगोन ओमफ्राय बेयाव थांफायोनो हिन्जाव लाबोनायाव ओमफ्राय जोंनि आइ थांगोन होनदोंमोन खिन्थु आइया थांला दा बाबा थांगोन नालाय सासे नङा सासे न'आव थानांगोन ना ओंखायनो बे थांगोननो ओंखायनो एसे देलायनो होननानै आंजों मेहेन्दी फुनजानो फैदों आरोना जों दहाय थांखादोंमोन ओमफ्राय जोंथ' बाजाराव थांनायावसो हाबबोदोंमोन नालाय बियो होनबाय बिदि हाखु दाखु जानाय नङा आं दाहाय थांसिगोन होननायखाय जोङो फैबाय जोंबो नेबाय थायासै ओमफ्राय दा गावो दा फैनानै फुनजा फैबाय आरो
No. I am playing. Are you playing the one? I'm playing. I'm playing the one. अच्छा होने वाला खत्म होने वाला है शुरू नहीं मोनसेल' साइड ना मोननैबो आंहाबो आखिगोन दाहायो आंबो माने 11 थारिखआव सासे लोगोनि हाबाथ' थांखांबाय आथिमंगल दङ आरोना बेयाव थांनांगौ दङ ओमफ्राय बे बिनानावाबो सफैनाया मिलायोबा टाइमा थांगोननो गावनि गोसोसै मा खालामो फारसे गैया नामा हाबाया हराव 11थायावसो नालाय ओंखायनो बिसोर अखानायै 11 थारिखआवसो फैनो मोनगोन नालाय ओंखायनो टाइम मिलायबा थांसै होनदों आरोना ओमफ्राय आंहाबो दाहाय आखिगोन आखिनो लुगैदों आंबो थांबाय बिनानावा बाबुआ लांफैनानै थांबाय ओमफ्राय आंहाबो नै मेहेन्दी लाबोदों मोनसे आं बेखौ दाहाय मोनसे गाबोन मोनसे फुननांगोन आखाइ मोननैयाव खनसेनो फुनना लाजोबबाथ' दिगदार जागोन ओरैनो सिम्पोल मोनसे आखिना लानोसै आखिनो लुगैदों आंबो आरो बिदि हाबा माबा माबिफोराव थांबासो फुननाय जाखायो नालाय बे मोनसे लाबोदों आंना मोनसेयानो जागोन आं ओरैनो सिम्पोल फुनगोन बेखौ ओमफ्राय नैबे नेल पलिशआ दंखायोमोन आंनाव दंखायो आंना गोबाव थांखायो आं हारसिं फुननाय नालाय आथिङाव फुनबाय आं आखाइ फुनथ'वाखै देखायनि र' खोमसि जादों ओमफ्राय बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय